खागोन जों oh papa này là kan wakin yang ile daso wes ni yang los naik dong ada hai sukun ayo makin kelap ni message kalambra hello bro lena orang aman ya dong. Hello everyone, welcome for live video video ini Siliguri ya. Sudah main Islam ni mana? Sudah kanker pun apa macam ni? Ada ni, satu. Ini bawa lagi dah. Tuh. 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 Ada muda kecil? Kelas makan. Ayo mau di nadi ya. Kulitnya. Han này, Han này, Han này. Ha. Han ha. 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 Han này. Hello nong này. Hello. Hello everyone nong. Rồi, solo có tay Siliguri जायगायाव दंफैयो Siliguri. Siliguriयाव दंफैयो Siliguri. SB Blogs, hello. Please share खालामना share. Iya kan ini? Baca. जायाखै दा जागोन र' थांलांबाय जोंहा माबायाव थांबाय क्रिस्टि फोरोंग्रा सारा जोंहा सिख्लाफोरखौ क्रिस्टि फोरोङोना लोगोफोर ओमफ्राय बे थांबाय दायो मोजां देखायगोन खनसे आं इउटुबाव लाना फैगोन ब्लग लाना फैगोन SB Blogs हेल' हाय हेल' बिकि सिनावालाय बिकि SMS खालामदों खो नोंनि न'आलाय मालाय बेलेगसो SB Blogs माने इउटुबाव नायबानो जाबाय जोंनि मुंदांखा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मा होनो ओइ देब'आनो फेसबुकनि रिल्स बनायग्राया जोंनिया इनो सारा सार नै नायथाखै बिराद लेभेल देखायदो आरो नै जोंहा सारा नै बिराद लेभेल देखायथिदो आरो SB Blogs बेलेगसो आं नङा थारमाने आंनि खाथियाव बिकि नाम दं आरो नै बिनि नामा बिकि आरो ओमफ्राय बेखौ सोंदोंमोन आं नों SMS खालामदों नामा होननानै शेयार खालामना होनाय प्लिज सिख्लाफोर बिराद साइज दंलै सेंग्राफोरनि सिख्लाफोरा बहुत साइज
आरो बेथिंबो दं आरो बेथिं बाहेरायावबो दं सिख्लाफोरा बहुद दं। अ आसोलसो माथो एस डि ब्लक अ सिनायदों नामा नों बिखौ नोंखौ सिनायदों माथो बियो नायना खनसे नायनाला नोंखौ एस खालामनाया सिनायदों ओइ अ नोंसो नों बबेनिमोनलाय खोन्थाहरलाय प्लिज अननानै नोंखौ सिनायोनो नोंखौ मिथियालै मा नाम जगरलै बेयाव हमा मा नाम मा नाम मोनलाय नोंनिया मा नाम बाबु गोलैगोन सिदा ह सिख्ला सासे फैदों ओइ आं दोङो कार्बि आलंनि हौ कार्बि आलंनि मानसिया नोंखौ सिनायो ओमफ्राय नों बेखौ सिनायो ओमफ्राय कार्बि आलंनियानो एसां गोजानियानो बेखौ सिनायो आरो ब्र' एसे खोन्थाहरफिनलाय माबायदि सिनायो नों दे बेखौ खोन्थालाय कार्बि आलंनिनो कार्बि आलंनिबो आंखौ नायदो थेंकिउ स मास नायनायनि थाखाय एसेबां गोजाननिफ्राय ओइदि थाबाय था माम जाहैदों माम जाहैदों हाथोलै थाबायथो थाबायालै इउटुबासो नुदोंमोन आं इउटुबावसो नुदोंलै इउटुबाव आंथ' बिदि हगारफेराखै माथो इउटुबाव फैलाय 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 ओइ हाथोलै बामनो मामा मोजां थाखा इथि फै फै जोंनि गामिना एक्ट्रिसफोरा नै साइस ओइ दिपिका इथिं नायनाय खनसे नै गावदांदां हनै देरजोब्बाय सिख्लाफोरा ओमफ्राय बेखौ जा बिनानाव जायो ओइ मिथियाना बिथि फैलाय गैलैगोन फै सिख्ला देरबाय जों उन्दैयाव नुनायानो उन्दैयाव नुनाया माने बोसोरनैसो जाबाय नुयिया नुबाय थायो सम सम माथो होननाय जानानै नुबाय खाथियावनो हेल' होनना बुंहरदो खनसे लाजियो बिराद लाजियो बेखौ जा बिनानाव जायो बेनिफ्राय नै बिथिं जाय जा आब' दं आरो बिथिं बे सोरनि ओमफ्राय दादै फिनलानि बाजै दादै फिनलानि बाजै आदसा नैबे जा आब' जायो ओइ हाय लिपबावसो ओमफ्राय नैबे माबा जाहैबाय बेखौ आगैसो जासिगोन खैनाफोर जासिगोन होनबालाय बेखौ खैनाफोरसो बियो जोंहानि माबानि जा फंबायनि हिनजाव आरो खैनाफोर जासिगोन आं सोरनि देब'निबा फंबायनिनो दि बिजितनिसोलाय बिजितनिसो देब'आ गिदिर ना बिजितआ गिदिर बिजितआ उन्दै बिजितआ उन्दैबालाय बिजितआ आंनि उन्दैना बे हौवानो उन्दैनो नङा देब'आ गिदिर ए आंनि बिजितआ उन्दैना होमबालाय बे आंनि खैनाफोर जासिगोन दासो फैजोबदों आरोना गोलैगोन दे ओइ थाङा एस बि ब्लक सालाय मा हेलौ हाय जाबाय थाखो बेलाय ज' जदो ज' थाबायदो एसे जदो माबोरै खबरा मेदाम आं नोंखौ सुनिबार सेंग्राफोरदोसो आखाइ हमलायना बेरायनो नुबाय थायो माथो स्टेसनावबो दाखालि नुनायमोन आं सेंग्रादो नंगौ ना दे नङा आं माबायदि नुयो बिराद बेरायखुमायो सुनियर बाजाराव रौतायाव माने ओरैनो ससे थांदोंमोन आरो ससे थांनाया ओमफ्राय जिखुनुथ' गोसोथानाय थांदोंना नों सुइसबाबोथ' फैफिनदों ना थाब थाब हाबा जानांगौ दे ए जि मोजां दिमपोल थाङो इनियाबो नोंबायदि फैलाय स्टप नो मिनिलाय बाहाय नायनो आनै हाय होनदो मामा दै हाय मोसादों गोमोन जांबाय मा गोमोन जांबाय ना लांफाखोना एबा दामखावसिगोन बक्स दामसिगोन बिसोरना जोंहाथ' बेमपारटिसो होयोना बक्स लागाव दामाका गोलैगोन फैलाय आथिं कपिराइट फैलायसिगोनलै गोलैगोन लोगोफोर नोंसोर बक्सआवनो होबा आरोना मानसिफोरखौनो सिनायलांलायलायलाय नैबेखौबो ओइ बे आरो रौतानि आरोना बिनानावा बेयाव फैथ्रासैलाय आङो माबायाव फैदोंरे